खुलुमबाय। दिनै 3 जुन 2024 समबार। बाक्सानि सानै लाबनि लैथोआव गोजावनाय हौवासा गथ' आरो हिन्जावसा गथ'खौ नलबारिनि बुरानदि दैमा बुनिकुसियाव थैना थानायाव मोन्दों। थैनाय सानै हिन्जावसा गथ' आरो हौवासा गथ'नि मुङा जाबाय सर्बेश्वर बर्मन आरो मन्दा बर्मन, 16 बोसोर बैसोनि। हौवासा गथ'आ 19 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि जराखौ फोजोबनो नाजानायनि जाहोनाव आरो बिसोर सानैजों गारलायनो हायैनि जाहोनाव बिसोर बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। छत्तीसगढ़नि महासमुदआव सासे आइजोआ गावनि गोसोथोनाय बयफ्रेन्डनि हेफाजाब लानानै गावनि फिसायखौ बुथारनानै फिसायनि गोथै सह'खौ 4-5 फुट गोथौ हाखर जावनानै फबना दोनदोंमोन आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिया सासे सोरखारि फोरोंगिरि महरैबो खामानि मावोमोन। उनाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरो आरो सोरखारि फोरोंगिरि आइजोखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे बिनि बयफ्रेन्डखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय दीपिका चंद्रकर आरो बिनि बयफ्रेन्ड मुकुंद त्रिपाठी। गुबुन बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय युपेश चंद्रकर। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाटआव हाग्रानि मैखुन जानानै सा 8 सुबुं, गंनै नखरनि सुबुङा बेराम जानानै हस्पिटालाइज जानांगौ जादों। बेराम जानायफोरा गंनै नखरनि। बिसोरनि मुङा जाबाय बबिता खाख्लारि, सम्पा खाख्लारि, सीता खाख्लारि आरो मानिश खाख्लारि। गुबुन गंसे नखरनि मानसिफोरनि मुङा जाबाय हीरामना घर, महेश्वर घर, दिलमान घर आरो लकेश्वरी घर। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय कुबलियाव सासे गोदानै जुलि जानाय हिन्जाव गोदाना गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। हिन्जाव गोदाननि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला हौवानि नखरनि मानसिफोरा गावसोरनि फिसाजोखौ इनाय अयथासार खालामबाय थायोमोन आरो गावसोरनि फिसाजोआ तराली कन्सक'गया हारसिं थैयाखै, बेखौ बुथारदोंसो, प्लेन खालामनानै बुथारदोंसो होननानै फिसायनि नखरनि मानसिफोरनि सायाव अजद दैखांदों आरो पुलिसनो केस होनाय जादों। आरो तरालीया थैनायनि उनाव बिनि फिसाय रमेश क'गयाबो खारखोमानानै दङ। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गाबोन 4 जुन खालारखालि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। लक सभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन आरो बे लक सभानि बिसायख'थियाव गाव गावनि हानजाया गाव गावनि बिजाथिखौ देरहागोन होननानै बुंदों। बेबायदिनो दरं, अदालगुरि आरो क'क्राझार लक सभा बियाबाव बिबेप हानजाया देरहागोन होननानै MCLA प्रकाश बसुमतारिया बुंदों। जोङो BPF राजनिथि दोलो हिसाबै फैगौ 4 तारिख गाबोन सानसेनि उनावहायनो दरं, उदालगुरि आरो क'क्राझार समस्तियाव BPF राजनिथि दोलोनि जे बिजाथि बे देरहागोन। देरहानाया निर्घात। ओंखायनो आङो सिगां जोंनि बे ओनसोलनि BTC बासि रायजो राजाफोरखौ आरो फिन खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिगोन। बिथांमोना जोंनि केन्डिडेटखौ सहाय खालामदों होननानै जों मिथिबाय बा सहाय खालामदों। देरहागोन, 100% देरहागोन। बे 4 तारिखनि जेब्ला बाक्सुआ खेङो होमबानो जोङो बेखौल' बाखि होननानै जों दिनै एसे साननो हायो। जोंथ' मिनिमाम जोङो 5,50,000नि गोजौआव मोनगोन। जोङो मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों। बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समस्ति हिसाबै देरहागोन। आरो दरं आरो उदालगुरि समस्ति हिसाबै जोङो बिभिन्न स्टरनिफ्राय जोङो ओरैनो खबर मोननाय बायदिबा बे पार्टिनि नङा दे, आंनाव नोंथांमोना सोंनाय हिसाबैसो आङो बेक्तिगत हिसाबैसो बुंनाय। दरं उदालगुरियावबो जोङो बिभिन्न सर्सनिफ्राय मिथिनाय मथेबा नेक टु नेक फाइट जादों होननानै जों मिथिदों। बेवहायबो एसेल' खम भटआव जोङो देरहानो हागौ आरो नङाबा जों एसेल' खमाव जों देरनो हागौ होननानै जों बिदि धारना खालामनानै दिनैनि दिनाव दं। आरो जोङो दिनैबो गाराखै। दरं उदालगुरि समस्ति हिसाबै बेवहायबो जोङो जोंनि बिजाथि मानगोनां दुर्गादास बर' बिथाङा देरहागोन, जों बेखौ आसा खालामनानै दंबाय। क'क्राझाराथ' 100% रोखाखा। बेहाय जोंनिल' बाथ्रा नङा, बिभिन्न स्तरनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै BPF राजनिथि दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थआव आरो बे BTCनि 6 सिटखौ बासायनांगौनि सार्थआव, BTCखौ बासायनांगौनि सार्थआव
नैबे 2025नि जे 24नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्थ्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन बिटिसिनि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनिथि दोलोनि मुरब्बि हाग्रामा मंगलारि सारखौ सिटनि गारियाव बसायफिननो दानिफ्रायनो साखाफारा जाबाय। ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि। बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै बिभिन्न जायगायाव बा बिभिन्न जायगानिफ्राय बा थांनाय गोबाव सम 2005निफ्राय जे इलेक्सन बेनिफ्राय बिपिएफ राजनिथि दोलोखौ बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंखौ गोबानानै लाखानाय थांनाय 2020नि जे इलेक्सन बेवहायबो जर जबस्थियै माबा खारनाव सोरबानि खैसार सानायावसो जोङो बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै जोङो सासननि बाहेरायाव थानो गोनां जादों। एबारबो हाजार इउपिपिएलनि नेता बा बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे ओनसोलाव बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा बेवहाय केम्पिं खालामफैबाबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ आखुवालि खालामनानै लायाखै। मानोना इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बे बोसोरथामनि जे सासन खालामनाय बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोब्बाय। बिथांमोना बे ओनसोलनि मोजांनि थाखाय बिटिसिनि मोजांनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बे ओनसोलनि जाथि जनगोष्ठीफोरखौ सुराक्षित लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना कमप्लिटलि फेलियर जादों। ओंखायनो थांनाय जे एमपिनि इलेक्सन बिसायख'थि बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दोलै दोलै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोआव भट होदों होननानै जों रायजो राजानिफ्राय फिडबेक मोनदों। ओंखायनो क'क्राझार समस्ति हिसाबै जों देरहागोना एकदम रोखा आरोखि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।